बेलायनो हामबाय दिनै जोंनि पार्टी आईपीएफटी जोंनि पार्टी अफिसाव जों दिनै 4 भटारनि 15 सरि 4 फेमिलिनि 15 भटार जोंनि आईपीएफटी जौग फायका जोंनि बिशेष खालायै जोंनि रतनगर पन्चायतनि बर' बिशेष खालायै जत मथा बतमानि मथाव दिनै अञ्चल एबा प्राइमारी कमिटि रुमनि प्रेसिडेन्ट बर'नि जे फेमिलि जत दिनै जोंनि पार्टी आईपीएफटी बर' खाप फुजागै हायनो हाय जोंनि पार्टी आईपीएफटी न फाइ जइन फैगा के बर'नो जों थाका हामबाया फारो ताबो जोंनोबो गोबांमा जोंनि एलाकाव बिशेष खालाय 44 आइमा बिलिव गोबांमा जों हयतोबा जरा रमियानि बागैसे गोबांमा दल याकारै जोंनि पार्टी फाइनानि बागै बर' जनक जरा रखरि दङ जों जरामाया ताबो तुरुक तुरुक जोंनि पार्टी आईपीएफटी हामजागै बर' फाइनानि बागै जोंनो जरा रखरि दङ जारा फाइनाय बर'नो जों खाक हामया फारो ताइ जारा फाइनाय जों बर'नोबो लामसुनाय बेखौनो हामबाय खुलुमबाय।